করে মোনামানি 상만이 안 오, 무시겠다. 네, 바빠나. 너가 얼른 것들이 창동떠나? 이거 아니야, 저 심어서 알고. 아까 너가 것들이 창동떠나? tabukni dina to tabukni belaikhe tomu halok sitra tabukni je ta kaijak selabai kaijak buri khari thangmani bak bangma khabo hai dili sa brum brum no tabuk obo obostha hegeno tabuk bosai bai tabuk tongtotei no kubuni selabai hamjagai tabuk ogothanam mani tabbono takhuk ajit debbarma wak tok butham haiken buthajak mani ta obo haiken tai boskangni salogo obo hairok tapati thungai nang omno tei twm ni tei tam saklainai ang obono sanamo jong khajani bukhukjong tei takhukjong जों awareness bele kheno nango जों obo sudo tini twf ongya sara tirprani tiprajak buri ongoi जों protect tamna block dahina protect bidan soba wise जों chesta nalai tongo obo hai जों awareness khainani bagi जों chini borok no chini society no जों kaham kai tisanani bagi karon belaikeno ruk hamia viral corona virus ni saipana hamia ngai tongka tabu chini society abono hamrinan bagino chini awareness belaikeno nango जों nukjaka tabuk suk phojonto chini ত্রিপুরা সরকার ni kaisa মহিলা কমিশন ni চংজাক tongo o মহিলা কমিশন rok tabuk phojonto orphai sokpaiyaku orphai nei phaiyaku kuno borokni পদক্ষেপ kri yapri kri ingkai जों आसा kai tongmani राज्य हापां सरकार tongo brokni kaisa buri rok no rakha khainani bagai মহিলা কমিশন hini khajak tongo piaba মহিলা কমিশন rok ani jana mote takse phojonto orphai visit khaipiya aboni bagai no जों chini आसा khainani moto Tripura government no kuno kurui aboni bagai no जों TWF kogriwo जों TWF o mas timpisingo no जों meeting achoklai protect bidan sabha wise chini bukhuk songno tuyui जों oboni bagai no awareness khlai jaknai ang aboni bagai jotto chini TWF ni bukhuk songno aboni bagai ready tongnani phojak tongnani tai jotto block committee ni TWF bukhuk songbo norokbo khunju mokol kukuruk khai khel khai tongnani bo nukhung bo borok bo bahaikai tong sin society na hamya khainen nai tong o jaga जों jotto buri rok palkhai basai abono जों birodita khainani bagai jotto ready tong lehina ang jotto tani koyo hambai chini jeta tongno belaikai kha khambo belaikai kha nangmani kok tai wansu phaikai जों buri ungoi belaikai no lablasi oba haikaisa kotorma gotona ngai thangka thangnai 31 tarik ni horo chini takhuk ajit debbarma o जों tabu brokni nogono phaija bini sakni hikje laikumni chalabai chasmai tango bono Buthar mani abo chini burini samajo belaikheno selang masisa belaikheno जों selangu tai joliu karon obo chini burini samaj no chini society no belaikheno hamiau khiklai sibka obo hai buri bo जों asuk torkha waisapana busaino Buthar rokni khnayaku hamjaklaya sajaklaya angka sabni nukhungo malaya tongba sabni nukhungo walaya tong nukhung khake ma walalayo ma hamlayo ma jolilayo haipano asuk chaliya no chali hange kaklaidan thangu tobo janjan busaino ke buthaiya piaba जों obono first time जोंनि chini tiprasani bisingo जों nuggo abni bagai जों chini TWF central committee theke o
takhuk ajit debbarma na je Buthar nai bini bihik tai bini bihik ni chasmai tongnai chela Bishal debbarma no जों हासि रिनानि उनथुन होनो जों TWF नि सेन्ट्रेल कमिटि থেকে চিনি দাবি নারিব কারণ বড় হাই বড় রক যদি তিনি यगै थांका हांकाय आबो बेलायखे कलंकर ओंगै थांनाय उलनि भबिष्यत चिनि नेक्स्ट जेनेरेशन रक आबनो सोलोंनाय तेबो अबो हाय गत नांनाय कारण बरक यगै थांकाबला बरक कुन उंलियाबला हनै तेबो परबती बर रक तेबो आबो सोलोंगै तेबो अबो हाय सामं खलाय तकनाय खलायनाय आबोनि बागै जों चिनि TWF सेन्ट्रेल कमिटि থেকে जों आबनो फासि अर्डार सानै जों गव थानाय हिन दङ जों PS बा थांनाय जिरायनाय PS थाङै जों आरो आयुसाबो बबा हायबो केस सिका जों आबनो किसा नायलायनाय जों इसिनि थानावबो जों अककनो सानाय जों कठोर शास्ति ताइ फासि अर्डार दिनानि बागै बर खरं नयन चिन दाबि अबनंनाय हामबाय देबरमानो बुथाजांमोन ति बाहाय बबहाय शास्ति रक्सान तामनाय नंगौ फिल्म मीडिया हामबाय जरा नाय तंनाय बरमां हामबाय देबो बेलेखानो खाव दुखुनांगौ अमाहाय घटना न आं बेलायनो सोलोंगौ आं एज ए तिब्रामथानि खरसा लिडार सिनियर लिडार XCM आं जेला फानो बुरियंनि माइन हाय खूब सफ्ट माइन अमाहाय ना कामखौ नायरा गया यमाहाय आसो जघन्य जे अपने संस जे खून बुथारमानि अब भाषा प्रकाश खाने मत करे बेलायखान सेलंगां जे बुथारनाय विशाल बा अजितनि जे बिहिरक रिटा बरक कठोर शास्ति मानांथों जुदि मा गांगे बरकनो फासिनि आं दाबि खायो आंनि व्यक्तिगतभावे फासि खाखो नाखुसिंनाय फासि एफान अन्तत जाबज्जीवन बरकनि जेल होनना उचित दङ बरकनो जे अमाहाय बिनिबो साकनै खावसा सिक्स लाइसा देबरमा फुंफुइ पुरिजाव ताइ खावसा नार्सारिओ अब अनुष्का बरं नुगैनाय आंनि खा खामो आंनि मकल मुक्ति खालाय मकल मा हुकारो कयेकबार आसे खाय आं खा दुखुनांमानि आंनि कसामाबो थायो काजे अ कामि आं अनेक आगनि फाइजागाय पनो इदानि 10-12 बोसोर फाया जों लेर खाथिनि फायमानि ताइ आगि फाया दंमानि जों साबजेक्ट लायागिनाय दिनै TWF सेन्ट्रेल कमिटि सह आं फायका फायनाय नुखा नुगैनाय अब खैरंमा सिनजा नंखा काजे जों पालखायनाय दाउ बुसकांगो बर हरसिनिंनाय अब साज्यता जखायनाय जों आरो सालायगाथिनि TWF सहनो जों हायखो साज्य खायनाय काजे जों खानारगो थाना थांनाय आयु बाय सालायनाय जाते अब पिसापानो पारमाय तै एकदम कामखौ सास्रिङा तै जों बनाबो जों रिक्वेस्ट खायनाय आरो आयुनबो आसं हामबाय बुथार जांमोनो तयै ताखुक अजित देबरमानि तयै लोकरंनो ताम सानाय ता बिहिनो नु तामनाय बक जे बुथानाय नि कालट्रिक बेलायनो खाखामो ताखुक अजितनि नगु सांगनो जों बासाजा बिनि जेरै खरनै न नुगैनाय आनि मकलनि मुक्ति माक लाइखा अब नाङानि लुकुरकनो कन्यानि मुसुमानि मनां सानाय ताखुक अजितनो आसक दिन खलबुइ बुखुग्रिता बिशाल देबरमा बाय हालक बलाय दंमानि ए हालक बलाय दंमानि न ताखुक अजित देबरमा साइमान मानि यागुलो न मिनि लागमा चनानि नांखा आं अबनो साना मुसुमु बिसेसके आनि ताखुक दाइ बुखुग्रकनो बेलाय खाखामो बिन जेरै रंनो लुकमानि बिसिंतै अ हास्तेनि लुकुनि बरक रंना आं साना मुसुमानि बहाय अमाहाय तंमंर अ हासाकाव जों खनायाखो नबो नुकियाखो आनि बयस दाव गोबां मानों फायका हायफेन तिनि जों अ बद्र मिसिल हाय पाराव बुखुग्रितानि नग नुखुंगो अजित देबरमा बिनि यागो थैनानि नांखा तामनि बागै हिनि हिमालय अमाहाय चरित्र बेलायनो हामिया अमाहाय शास्ति बेलायखे माना नांगो नबो नां पुलिस प्रशासन नंनो कयना मुसुंगो बिनि कठोर शास्ति थुं बिनि शास्ति जेता ताखुक अजित थैमानि नग नुखुंतो बेलायनो चलिलिया ना ताव बिनि बसा ना ताव बिनि बिहि ताव वान सखना बाप्रुव ताखुक अजितनो याकारेnya आं ताखुक बिसालनो नाय थांसिनाय हिनो आसमायरबो बबो सानो बिहिकनो पगमाने यागुन बिसिंतिं बबो सायामते हाय खलायमानो
Obon ang taibo ang bono sana musung Rita debbarma bo bini busainya Buthar mani sasti kahama ke mantung ang obono ani moroni taku bukurok no bini je taku bukurok no bang koina musung bubui je lama tong mani abono no boro thangi satung जों बनायने जों सेंट्रल कमिटि टिडाब्लेब नों एरो फाइजा जों बबो सास्ति न मानथुं हनि जों थाना पर्यन्त थाङै नायनि जों कग्रि कलांखा दिनै तो समय ग्रिखा जों थाङै मांलाखा खोनारावबो जों थानारावबो थाङै नायाबो बंनि केस बम हायदारावबो क्लाइ दं बंनि डिमान्ड अफ द पाइखा बा बम हायदारा केस रो क्लाइ दं जों आबो बनायनाय नायनाय नि कगुर खाना बनायनाय ओंके बरंनि सास्ति आं जे आनि वान सक मानि बरंनि सास्ति गांके फासि नंथुं फासि जुदि करै अमाहाय सास्ति करै खांके जाबन जीवन जेलंगैनि बरंनि जीवन अ जागावनो जेलनो पाइ थांथों होननाय आं आनि कक असुगर तै नारागो ताबुकनि जरारग अमहायरो no tile tamu sanai lukurong ba tamu sanai lukurong message sanai omo kaisa belai wan subi maya kaisa ghotona ami thangka chini somaso omo hai first time ngoi tongo ona thang tongo tamni hingkangkai obo belai hamia agi boino se boini somaso khnawo omo hai bisai busai bohino butharo big busaino butharo tabuklai chini somaso ko phaika obo hamia obono जों tini khanano obono mothakna nangnai wan sukmani belai sitra omo somaso belai hamia ti phai tongo tamni hingkangkai omo takhu ojidino onogo जों tini kisale de phono phai malai phaika bin busabai malai phaika ओंखाय बिनि नखुङो जे बनो बुथार जागमा स्पट बो जों नायखा हाबैनाय माने गोजांना थायो जों सिनिया नुगिया हायफानो बुखाव कायसा तामजानि कायसा गिरिमा हायङै कायसा तामनाय अमो बेलाय गिरिमा थता जाजा ओंखाय वानावै मा दङ अबसा दुइजना नुगुइ बेलाय खाव दुखनाङो बिनि मकल गानावो बसाजनि मकल गानावो अमाहाय गतनां थांमनि अबसाजनि भबिष्यत तामंनाय bo bini live tamong sinai obo belai wana masincha bini bosa duijon ana bo wan soglanglia bo osomoyo bo mahai shaitan bini sago phaika je nije hamjage kaijak mani bo saino bo tok thari mangkha omohai gyan je omohai borok osungsaro kori hingke se chanai समाज करै हिंसे जानाय चलानि खनामानि बनि अमो बुरि बाहिं खांखाय 8 जन अंखापो बजे बरकनो चासमाय चावै फिलमानि अ चलांखा बेलाय हुंदा बरक सित्रा थाकसक समाजनि बेलाय हामिया बरक नि खनाव ड्राग्स माफिया गाजा बरकनो सित्रा सनामनायनि बिसिङो 1 नम्बर हिनि खनाव आबगे बनिबो समय सपायका जे बरम जागनानि हामियानो बो बिनि पाप फाइलिं सुमा बगैनो बताबुक असमय मानजाखा असमय बिन लगी अबरिनो बतलांखा हामियाव कुबुलितलांखा बय संसार कामा खाइ दंमान संसार न बो एमन के कलप फाये हामिया सित्रा कलप मातल बय असमय बसायनो बुथार कलाङो अबरिनो लगी तलाङै अबरिनो लगी बसा बताबो शास्ति मानाय आबगै जोंनायो जे पुलिस प्रशासन आइन मते ठीक साजारि नांथुं जों थानाव थांनो सानाय अमहाय समाज ताइता दंथुं अमहाय वान सकनानि ताइता फाइथु समाज बरन हति दिनो कायसे सिखारि नांजाथुं अमहाय खायगे अमहाय साजामानो हने कायसे किरिमुं फाइथु अमहाय हिनि जों कसारय ताइ जतो दफानो जतो समाजनो कसारो जे जेसा उफानो अमहाय समाजनो किसा वान सकदि जिनि हिस्ट्री कायसां थांकावबो जों अब साजाक थांगानो जे अमहाय कायसा भद्र मेसि पारावो अमहाय गतना कायसा माने अम कायसा जिनि हिस्ट्री सैजाक थांसिनाय अब लाइबो माव सैजाक थांसिनाय कारण फर्स्ट टाइम अमहाय जों खोनावै उङै दङ गंमानो बसायबो बिहु बुथारो बिहु बसायनो बुथार अमहाय गतना उङै दंखा अबनो जाते जों समाजाव बन्द माखायलायनाय अबनो जतनो कसार जों थांनाय 31 तारिखआव Chini NIT ganawo khorokja chini takhuk ajit debbarma bo NIT o security guard khainai bini sakni hikno bini chasmai tongnai chalabai bono
horo Buthar abono khobor khanawi जों नायनानै visit खालामनानै फायलायगा जों अर फाय नुक फाय माने बेलायखायनो वाना मा सिंजा फेन साकारावबो थैनांजा नक सन नक आरो नक कोना कोनि नक बिसिन जुत्त जागा थैनांजा एमन बाबे बन Buthar का बिहिबाय आ बिनि बिहिकनि जासमाय दं माने जाला आबो बेलायखे जों वानाव बोरै इंगै बोरै हिंगाय नकनि लक्खि हिंजागो बोरै हिंगाय बुमा हिंजागो बोरै अ भारतनि आमा हिंजागो अबाहाय बोरै थैबो बाहायख्लायो बोसायनो Buthar मानखा आबनो जों बेलायखेनो वाबो वानाखा सेबो सेलेंका बेलायखेनो कन्डेम खायो आबनि बागैनो आं सानानो मोजां माखौ अबसि जे अजित देबबर्मा अबाहाय सेराय गाहाम निरह ताबुक बंनि ताखुक बुखुक नक्सन आरि बर जत्त साव आंथ ठीक আছে आनि गामि बरयाबा आं बनो गाहाम सिबु सिनिया याबा अ गाना गिनि जे बहाय दंनाय नुकनाय जत्त साव सेराय गाहाम ओंखाय बिनि सेहारा नायबो गाहाम नसों बयदो थां बिसास खायो अबाहाय सेराय गाहाम नंनाय याबा बिनि बिहि bo bahai ke khoroksa lokhi intutui dotini kali ni rup daron nawe pesanya Buthar mankha hamjak mani asuk da kotor ngkha bo asuk no busayna hamjak gi hangkai जों खोनाका आगिबो hamjak lai boro kaijak lai busabo mangnai borokni borai mamang ngkha piaba tini bosa mangnai bosa torui bosa class 6 পরীক্ষা বসাইনা হামজা গ্যাংই থাঙ্গো আবো দা চরিত্র আবো বিনি চরিত্র সে হামিয়াঙ্গু ও চরিত্র সে পুরো হামজা গ্রিয়া খায়ো আবনি বাগৈনো সানামু जों अबाहाय बोरै जोंनि ससाइटियाव जोंनि समाजाव जों बेलायखेनो साया बेलायखेनो हामिया नुजागो आबनि बागै आं खरकसा PWF नि सेन्ट्रेल कमिटिनि वार्किं प्रेसिडेन्ट इंगै आं तिनि सानानि मुसंगो जे o burino tai bobai jasmai tongnai selano hasi order rinani ma untun abo ani kaisa koimu karon borok no phasi riya hangkai next generation dok the next time obai samong khalainai rok srungnai kiriya ngnai khatornai yogui thangu hunoi jaknai apni bagai borok no uchit sikka borok je khaimani borok ni jan namani o jan ni botla jan borok no ain ni mutabek nana karon khorcha borok no obahay ke Buthari maya taisi busai bui boya ga apni bagai जों apna belai kena selangai जों apni bagai जों tini visit khane ma thake o busa mangni rong no जों belai kena dukho nangka जों khanaka ini borom ganang takhuk okra MLA Ronjit Debbarma jini daro bo bini basa rok korinan bagi bo ବ୍ୟବস্থা karikane khorokcha to jini edise hapangni khumpu academy na pori tongo जों aro जों buri rok ngeibo जों PWF ngeibo o charai ni bagi जों te bo kaham kai bono sikka ବ୍ୟବস্থা bo toria sak college of the bo free babe porimanan bagi bahano जों जोंनि एडिसि प्रशासननि थानि जों गयनाय बुमा बंबो करिसो बुफा करि निबसा जोंनि ताखुक अजित निबसा जों खरक नंगौ फ्री एंड कस्ट kai रकनो सिकित petition number जोंनि TWF फैगो जों दाबिनारि हामबाय पुलानानो नायदि जों जतनो साइमानका ससियेल मिडियानि बिसिंथै थानाय 1 तारिखनि ओंनान सिगां हर अर्थात 31 तारिख जुलाइनि हर 3टा 4टा नागार ओ जागा जोंनि ताखुक अजितनो बिहिक एकदम बिनि ते खरकसा चासमाय तंमानि चलाबाय ताबुकसाक जरतै जे जों प्रुफ मान तंमानि थ्रु ससियेल मिडिया बिनि चासमाय तंनाय चलाबाय विशाल देबबर्मा ओ चलाबाय कनिख्लाय Buthar कानै ताबुक जे बायरा नङै दं ओंखाय एक्चुअली अजित देबबर्मा बनां सिनियो पार्सनेलि bo যখন গেটকিপার তংফুরগো আং ইয়াংতি রুকি লাইখাंखाय bo kok थाइसे सारगुता o madam seblaहनि गेट दक फियोगिरो याखाय गाहाम दे तंनि कक संरगो सुबादा आं बबाय कुनु जायतुगु सेकलाय फानो आं बिन चाहरा रं एकदम मुइतु तंगो bo थैयुनि खनावै बा Buthar जागुन खनावै बेलेखनो बखाव कष्ट नाखा हैसि আর যে পজিশনও বনো Buthar কা আবো বেলেখনো চালিয়া যেভাবে বিহিক বুইবাই
ষড়যন্ত্র খাইলাयै কথাलायै বসাইनो बुथारमानि abo সমগ্র চিনি গোটা ত্রিপুরা जोग बरि रगै मोखां सकजाखा अबनो आं पार्सनेलि बेलायखौनो कन्डेम खालायो आं बेलायखौनो जाजाग्लि अबनो आं बेलायखौनो जब जलिखा हैसि ओंखाय जे क्राइम खायनाय बोरै रिताते बिनि हामजोग ओनसोला बिशाल बरकनि बागै आं पार्सनेलि आं बरनो क्राक सास्ति रोजाकथुं क्राकनि स्लाय क्राक माजराय बेरजाकथुं होननानै आं साना मुजुङो कारण खरकसा इनोसेन्ट बरकनो अबायखै तमुंसे तङै बुथारमानि बेलायखौनो जाया चिन ससाइटियाव नों एसे बुसाइ हिसाबै बनो चुकजाग्लिया बा हामजाग्लिया होनो कागलाय थांदि अपसन दंलेना नुखुङो हामजाग्लाय कायजागमोन फानो 10-12 बोसोर संसार खायमोन परे हामजाग्लाय थांमोन बतुं कागलाय माराव जों नुगु ठीक আছে नों बाबाय संसार खाना मुजुंनि आंखाय नों कागलाय थांदि सालायै कुगलायै ओंखाय अबनि बेड इम्पेक्ट अब पुरा बिनिबो सामांनायनि पर गलायसिनाय हैजे इनका अपन बागै फरकसा बरिङै बेलायखन जाया सामुखलायका अब बेलायखन क्राइम कतर अब क्षमा खायजांनाय मत क्राइम निया गाजेबो क्षमाता खायजाकथुं ओंखाय गोटा चिनि राज्यनि ब्रिरक अबनो बेलायखन जाजाग्लिया ओंखाय बेइं एति प्रामथानि वारियर संगै आं बबनो सानामु जोङो ब बेलायखन जाया सामुखलायका इन फ्यूचर आं सोसाइटिनो तेकायसा कबकनामु जोङो जों गोबां मा जागा नुगु बिहिक अन्न चलाबाय एफिआर संगै दङ बसाइबो अन्न बुरिबाय एफिआर संगै दङ अब हायरक तंमानि अब पुरा चिन सोसाइटिनि फ्यूचर न कायसा डेस्ट्रयनि लामाव तलां थाङै दं सो आं थ्रु मीडिया आं अबसे अपील खायनामु जों प्लीज अब हाय इलीगल बा इलिसिट रिलेशनशिप जे तंनाय रक नरक अब हायके तंयावै जार जेबने क्लियर लाय थांदि बसाइबो बिबाय तंनामु जोंगे कागलाय थांदि बिहिक बसाइबाय तंनामु जोंगे कागलाय थांदि किन्तु अब हायके मार्डर खालामनि बुथारमानि अबरक बेलाय जाया सो सोसाइटि बरक ना अबर रिक्वेस्ट खायनाय अबनो रिपीट इनयावै जों जथेस्ट टाइम नखाचिनि एनाफ इज एनाफ जों अबनो स्टप खायनानै नाखा ओंखाय अब हायरक इलिसिट रिलेशनशिप तंमानि बा बुनि बिहिक बसाइबाय रिलेशन आरो मन अबरनो स्टप खायनायनि बागै आं चिन सोसाइटि बरकनो जे अब इनभल्व तंनाय रंजानि आं अपील खालायो हामबाय